हाय लोगोफोर नैबे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि मानास सेरफांनि साखाथियाव नांजानानै थानाय नैबे बोरसि दैमानि सेराव लोगोसे बावैसो थाद'हायै अखा हानायनि जाहोनाव बेवहाय गोबां दै जादोंमोन गोबां जायगाफ्राव उसिफावदोंमोन लोगोसे नैबे समाव दिनै अखा गारनायनि थाखाय जों बेसिम बेरायनो फैदों तो दैनि नुथाया बेबायदि नैबे समाव डेन्जार जननिफ्राय सिङाव दङ मानो होनब्ला बे खाथियाव डेन्जार जननि मोनसे स्टिक गायनानै दङ बे हिसाबै दा डेन्जार जन नंथ'आ खोनानो मोननायाव गोबाङानो बुंदोंमोन भुटान हादोरनिफ्राय गोबां दै हेगार हरदों होनना नाथाय जों नुनायाव बेबायदि हाजोसानिफ्राय गोबां अखा हानायनि थाखाय बे मानास हाग्रामानि बिखाजों बेबायदि फैदों नाथाय बेबायदि नुथायाव नैबे समाव नोंथांमोना नुहुरनो हागौ बेवहाय सिलिंखार जानायनि जेबो बेबायदि नुथाय नुनो मोनाखै मानो होनब्ला बे दैमानि सोनाब फारसेथिंजायबो नबथिफोर दङ बेखौ जों रोखायै नुहुरदों आरो बे दैनि गेजेराव दैमानि गेजेराव बे दैनि हाब्रांखौबो जों नुनो मोन्दों बेवहाय गेजेर बाहागोआव हा लोगोसे नोंथांमोना नुहुरदों बै साइडथिंजाय बे मानासनि बिखाजोंनो बे बोहैबोदों लोगोसे बेखौ गोबाङानो नारेंगुरि पिकनिक स्पट होननानैबो मिथियो लोगोसे बेवहाय बोसोरफ्रोमबो गोबां दाब दाब जायगानि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि दावबायारिफ्रा बे दैमानि बिखायाव राफ्टिं खालामनो फैयो लोगोसे नोंथांमोना खोलाथिंजों नुहुरनो हायो बे पिकनिक स्पटखौ स' नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ बेलासिनि 5 बाजि बारलांबाय नैबे समाव मानासनि बिखानिफ्राय बोहैबोनाय जा दैमा बेनि नुथाय नैबे समाव जाबायदि खुवा खुदों थारैनो जों शिलं बायदि मोनसे फिल खालामनो हायो दैया जोबोर स्पिड फैनायनि कारणे बेवहाय दैनि जा गुसुनि लेभेल बियो गोबां जानायनि थाखाय बे खफ' जादों लोगोसे बेयो मथनगुरिनिफ्राय डाइरेक्ट भुटान जानानै जोंनि बेसिम सफैयो स' बे नारेंगुरि आरो गोबाङानो बेखौ बेकि दैमा लोगोसे बोरसि दैमा होननानै मिथियो थ' थाद'हायै अखा हानायनि जाहोनाव बेवहाय गोबां एरियाफ्रा दैजों लोमसाव जादोंमोन नाथाय दिनै नैबे समाव आं सफैदों बेलासि समाव लोगोसे अखाया साननै जाबाय आसामाव थाद'नाया स' बे बिथिङाव दैया जाखिनि दंमोन जोबोर खमायदों आरो आसा खालामो बेबायदिनो दैया जेबो रावखौबो खहा खालामाजासे सुबुं माहारिनि गावनि थि थांखिसिम बोहैलांगोन लोगोसे नोंथांमोना नुहुरनाय बै एरियाफ्रा मानासनि बिखामोन मोनसे समाव बेवहाय नारेंगुरिनि पिकनिक स्पटआ बैथिंजायनोमोन थ' नोंथांमोना नुगासिनो दङ आरो नोंथांमोना गोबां निउस मिडियायाव खोनादोंमोन भुटानथिंजायनिफ्राय दै हेगार हरदों नाथाय जों जा जायगाथिं दङ बान्सबारिनि जा मानास नेसनेल पार्कआव बेथिंजाय जेबो भुटाननि बेबायदि दै हेगारनाय एफेक्ट नुनो मोनाखै लोगोसे गोबाङा बुंदों तामुलपुरनि साइडथिंजा बे भुटाननि गेजेरजों दै फैदों होनना थारैनो बेथिंजाय दैबो जादों जों नुनो मोन्दों निउस मिडियायाव नाथाय बेखिंजा नैबे समाव सेफ नोंथांमोन नैबे समाव नाय दैमाया माबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे दैमाया बे समाव खोलाथिंजों बोहैलांदों लोगोसे बे दैमाया थांनानै जोंनि 37 नं नेशनेल हाइवेनि जा सरहुक आरो बरपेटा रोडनि गेजेराव थानाय बे बेकि दै दालांजों ओंखारलांगोन लोगोसे गोबाङानो बेवहाय कनफिउज जायो आथिखालाव बेयो बाक्सा डिस्ट्रिक्टआव लोगोसे बे सरहुकनि जा गेजेराव थानाय बेकि दैमा बेजों ओंखारलांनाय लोगो बेयो बरपेटा डिस्ट्रिक्टआव ओंखारहैयो स' बेखौ गोबां समाव गोबाङानो नारेंगुरि दैमा लोगोसे गोबाङानो बोरसि दैमा गोबाङानो बेकि दैमा बुङो नाथाय बै समाव जेला समाव जों अडिअ केसेटनि अल इन्डिया रेडिअ मेथाइ खोनायोमोन रुंसारि बिथां कनकलाल स्वर्गियारिया नैबे दैमाखौ लानानैनो गावनि गोसोनि सानखांनायखौ लिरदोंमोन बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि नाथाय बे मेथाइआ जोंनि जोबोर इभारग्रिन सं जानानै थालांबाय बिथां रोजाबगिरि बिथाङा अबथिरा जिउ गोमालांबाय नोंथांमोना फैयोब्ला बेनि नुथायखौ नायनो हागोन लोगोसे नैबे समाव दैमाया स्राय स्राय गावनि थांखिसिम थांगासिनो दङ स' बेलासिनि सम मेबि 6 o'clock नैबे समाव अब्लाबो जोंना साना नैबे समाव गोलावनि थाखाय सान्दुङा बे समाव इसेब्लाबो दङ तो फैयै फैयै बे ब्लगखौ फोजोबनो लाबाय लोगोसे फैब्रबदोंमोन बेलासि समाव बेरायनो गोबां कनफिउजननि गेजेरजों गोबाङा बुंदोंमोन बे भुटान हादोरनिफ्राय गोबां दै हेगार हरदों बे बोरसि दैमानि गेजेरजों बा नारेंगुरि दैमाजों बा बेकि दैमाजों नाथाय जों बेबायदि नुनो मोनाखै नैबे समाव थाद'हायै अखा हानायनि जुनैबो बेवहाय गोबां गोजौआव बा
हाजोआव बा हाग्रायाव मानास हाग्रामायाव लोगोसे भुटान हादोराव गोबां अखा हानायनि जुनै बेवहाय दैफोरा उसिफावफैदोंमोन नाथाय बेबायदि गोबां खहाखौ बे समाव नुनो मोनाखै अब्लाबो बोसोरफ्रोमबो बे बोसोरमाजोंनो गोबां बर' सुबुं बा बे एरियायाव थानाय बाक्सा जिल्लानि नैबे मानास हाग्रामानि सेरफाङाव रायजो जानाय गोबां सुबुङारि जिउखौ खहा खालामनायखौ जों नुबोदों नाथाय नैबे समाव दैमाया एसेबां खहा खालामनायखौ नुनो मोनाखै बेनि रुगुंफोरा एसेबां गिसिखायाखै अब्लाबो साननै सानथाम सिगाङाव जा दै अखा हानायनि जुनै बेवहाय दै दाहार जादोंमोन बेवहाय जानो हागौ जादोंमोन नाथाय नैबे समाव आं जा समाव बेवहाय दंफैयो बेवहाय एसेबां उसिफावनाय दै नुनो मोनाखै अब्लाबो मिथिंगायारि जा सोरजिथाय बे जाखागोन बे बोथोरनि नियम बे मिथिंगायारि सोरजिथायखा अखाया हाखागोन बोथोरजों लोगोसे नोंथांमोना नुनो हाबाय बे बोरसिमा बा नारेंगुरि दैमायाव एसेबां डेन्जार लेभेलनि दैया दासिम गैया लोगोसे बेफोर कन्फ्यूजन नोंथांमोना जाबाय थानाय जा भुटान हादोरनिफ्राय दै हेगारदों बेफोर नङा लोगोसे बे मथनगुरिनि साखाथिजों बोहैबोनाय बे दैमायानो थोंजों बेसिम नांजाबफैयो स' जुदि गोबां दैफोर बारायोब्ला इयुनाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' बेलासि सम 6:30 जानानै थांबाय जोंबो बेनिफ्राय थांफिननांगोन मानो होनब्ला COVID-19नि थाखाय सारा आसामावनो 7 बाजिनिफ्राय लकडाउनखौ एलाउ होदों स' जों जोंनि थांखिसिम थांफिननो लाबाय आसा खालामो नोंथांमोना बे ब्लग भिडिअनि हेफाजाबजों माखासे इनफरमेसनखौ मोनबाय लोगोसे बेबायदिनो नोंथांमोननो माखासे इन्टारेस्टिं ब्लग इन्टारभिउ भिडिअस बेखौ दिन्थिनो लागोन लोगोसे नोंथांमोननो बावैसो सिगां आंनि चेनेलाव केनननि मार्कनि जा आनबक्सिं देखायदोंमोन नैबे सेम केननजोंनो आं शुट लादों स' क्वालिटि क्वान्टिटि मेटारा नोंथांमोननि सायाव नोंथांमोना माबायदि मोनखौ क्वालिटिखौ बा क्वान्टिटिया माबायदि जों भिडिअनि साउन्डआ माबायदि जों कमेन्टनि जोहै बुंहर लोगोसे बेबादि टपिकनि सायाव बा बेबायदि ब्लगखौ बे केनननि केमेराजों लाबोबाय थागोन स' जोबथारनायाव फिन खेब गोजोनै नोंथांमोना मोजाङै थानो हाथों आफा इसोरा नोंथांमोनखौ मोजाङै लाखिथों बेखिनिखौ हास्थायनानै महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय दिनै बे ब्लगखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों